मानसिखौ लाफानानै खा आफायाबो फाजा गैयामोन आं गावसो इदि माङाय नायनो आफा माङाय मोजां एरलाय ना लाइट होनांगोना आबा ओरै नायना हो मोजां न'खराव गाव होमाय जायाबा फालाक्सि मा जाहैबाय पानिशमेन्ट फालाक्सि ना बेलाक्सि फिसाला गैया जाहैबाय आरो लासै लासै जानोसै बेयाव मा मावहैयो बिदिनो जाबाय जोंखौ बुंमोन ना जों बुंमोन नङा मेजिस्ट्रेट नांगौ इन्जिनियार नांगौ डक्टर नांगौ स्क्रिप्ट आया भिडिअ जायाखै देखालि उदालगुरिनि सासे पेसेन्टआ ना खानानै आखाइखौ दांनानै ओरैबायदि नायदों मा नोंनि आखाइया गन दङ नामा मोनसे खामानिखौ मावबाय थायोबा आखाइ गोरा जाखायो जायाखै भिडिअआ थुनि जायाखै ओंखाम जाखांनो हाबता बिदि जानो हायनोसै दा आंनियाव हाखै आं माबानिफ्राय गुबार हाबाय रज'नायनिफ्राय हाबाय रज'नायनिफ्राय हायबाय थाबाय थाबाय हायबाय हौवानिनो इयाव माबानि थिकादार बामन लाहा इसानि माबानि कालबार इसानिना इयाव रुमो मालाबा हायखो आदैया एसे मा बेरामखौ रोदानि बेरामानो होन जियानो होन माखौ मोजां खालामो ओरैनो माखौ नायो एक्चुअली रोदानि प्रब्लेमबा बेयाव नायजायो रोदानि प्रब्लेम ना लोगोसे पेरालाइसखौबो फैनाय नुदों आङो पेरालाइसआव गोलैबायना औ रोदाया माबा जाबायना
हामा जालांनो पेरालाइसआव हाबो सिं सानाय जाबाबो औ औ मथथे सिङा 5 बोसोर 6 बोसोर जाना थाबोला औ औ आथिं थंनैबो माबा दुरबल जालांगोन बेनिफ्राय तत गैया जालांगोन बेनिफ्राय थाबायनो हाया जायो आथिं सानाया बेनो आच्छा आच्छा बेनाने आमायना ना औ औ बिनिया हाइ प्रेसार जानानै स्ट्रक जानाय आच्छा आच्छा हाइ प्रेसार साइड मोनसे पेरालाइज जालांदों आच्छा आच्छा हाइ प्रेसारनिबा साइड मोनसे पेरालाइज जालाङो बेनिफ्राय हार्ट दुरबलफोराबो पेरालाइज जालाङो ओमफ्राय माबाफोरा जाहा मा बुंगोनसै एसे रुदानि एक्चुअलि रुदानि प्रब्लेम आच्छा आच्छा नायनो रुदानि प्रब्लेमनो नायो औ औ औ जिखियानो जा आदैयाबो सासे मणिपुरिसोमोन नङा होमबा मणिपुरि ओमफ्राय दा जोंनि बर' आनो जाफैबाय लामाखौ आं सिदा खनसे खोन्थाबावनोसै बे जयहितानिफ्राय एसे साहा फैनानै लेफ्ट साइडल' हाबनांगौ आरो ना नोंसोरो सिदाबो थांनांला लेफ्ट साइड एसे दखानफोर मोनगोन जयहितानिफ्राय हाबबो एसे हरिसिंगा मोनै सिगाङावनो मोनो जयहिता सगाखौ जाबाय दे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हरिसिंगा बे हरिसिंगानिफ्राय जयहिता होननाय मोनसे सखा फिसा मोनगोन बिनि नोंथांमोना बे हारसा गामि गामि एसे हाबबोनांगोन आरो मिनिमाम 2 किल'मिटार साहा नोंथाङा बेयावनो नैबे आदैखौ डाक्टरनिखौ लोगो मोनगोन आंबो नाजाबाय थानाय समसो नैबेयो बे समावहाय आं नोंथांमोननो भिडिअखौ हगारनो सानबाय नोंथांमोना हाजासे शेयार खालामबानो जाबाय आरो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो एसेनोसै लोगोफोर बाय बाय जोंहा आदैयानो जोंहा डाक्टरनिया नोंथांमोना आं बेवहाय फन नाम्बारफोरखौबो होना दोनगोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन हरिसिंगा जयहिता आम्बागावनि इसे फैना सखा मोनगोन बावनो नोंथांमोना एसे हारसा